আৰু ইয়াৰ পিছতে আছে অসম পুলিচৰ দলটো নেতৃত্ব প্ৰদান কৰিছে ৰিয়াজুদ্দিন আহমেদ। তাৰপিছতে আছে গোসাইগাঁও মহাবিদ্যালয়ৰ गसाइगाव महकुमानि गसाइगाव थानानि सेराव थानाय गोजौसिन फरायसालिनि उदां लांगोनायाव दिनै भारत उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे फालिथायाव गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन फरायसालि, गोजौ फरायसालि, फरायसालिमा आरो महकुमा मावख'नि गाहाय राहुल कुमार गुप्ता IAS बिथांजों लोगोसे गसाइगाव महकुमा सुबुं फोनांजाब मावख'गिरि मावख'नि गाहाय बिग्राय मुसाहारि बिथांजों लोगोसे गासै मावथिफोर आरो गसाइगाव महकुमानि रायजो राजाफोरा गोमगोमै फालियो। 1947 इं मायथाइनि 15 आगस्टआव गुफुरसाफोरनि आखाइनिफ्राय उदांस्रि मोननानै दिनै भारत हादरा 75 बोसोराव आगान होबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव गसाइगाव महकुमानिनो साबसिन हामसिन फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, आबादारि, खौरांगिरि, सोरखारि मावख'नि मावग्राफोर, पुलिस बिफान, सोरखारि नङै मावग्राफोर बायदि बायदिनि साबसिन हामसिन सायख'जानाय सोद्रोमाफोरनो आर'नाइ गानहोनायजों लोगोसे मान बान्था बावदों आरो मान बिलाइ होदों। আৰু অৱশেষত सेंट एंथनीज इंग्लिश मीडियम हाईस्कुলৰ ছোৱালী দলটি আৰু এই দলটিক নেতৃত্ব দিছে প্ৰিয়ংকা ৰাভাই।